गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। खुलुमबाय। आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोननि थाखाय सानसेयारि खौरांखौ लानानै फिन फैफिनबावबाय। गाहाय गाहाय रादाबफोराव दङ सासे बर' सुबुंनि माइ आबादाव अर नांनानै सेवहांगार, हौवायानो आइजोफोरजों जिनाहारि खालामजादों। चिरांनि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव गोख्रों नेम, मेघालयआव आसामनि गारिखौ थांहोआखै, साद'नि जिउ खहा। सासे बर'आ लटारियाव 50 लाख रांनि गारि मोनदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। मायान्थि बर'नि 5 बिघानिबो गोबां माइ आबादा अर खामनानै सेवहांगार जादों। गरेस्वरनि सानजा नावकाटा गामिनि मायान्थि बर'नि 5 बिघानिबो गोबां माइ आबादा अर खामनानै सेवहांगार जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला सानजा नावकाटा गामिनि देबेन कलिताया बेसर आबाद मावनो थाखाय माइ नारायाव अर सावदोंमोन। बेयावनो हरखाब बार फैनानै होनायाव अरा सोरगिदिं गोसारनानै मायान्थि बर'नि माइ आबादाव अर नांहैदों, जायजों बिथांनि 5 बिघानिबो गोबां माइआ खामजोबदों। जोबोद दुखु आरो खस्थ'नि गेजेरजों माइ आबाद दिहुनखांनायनि उनाव बेबायदि खहा जानायखौ लानानै जोबोद दुखु फोरमायथिदों नखरनिफोरा। बरपेटा हावली राज फुजा कमिटिनि लटारि होनायाव बयनिख्रुइबो गोसो बोथावनासिन प्राइजखौ सासे बर' सुबुङा मोननो हाबाय। मुङा जनार्दन बर'। बिथाङा गुवाहाटीनि आरो आसाम पुलिसनि सासे जवान। बिथाङा 2500 रांनि लटारि कुपनखौ बायनानै 50 लाख रांनि अडि A4 गारिनि बिगोमा जानो हाबाय। बरपेटा हावली राज फुजा कमिटिजों खुंजानाय लटारियाव गिबि प्राइज मोननो हानायखौ गोजोननाय फोरमायथिदों जनार्दन बर'आ। आरो लटारिया बिथांनि खाफालाव जाखांगोन, बेबो गिबि प्राइजखौनो मोननो हागोन बेखौ माब्लाबाबो सानाखैमोन होननानै बिथाङा फोरमायथिदों। जेब्ला सासे लोगोआ बिथांनि कुपननि गिबि सिरिनि अनजिमाखौ बिहरो आरो बे कुपनाव मोनसे नाम्बारा जाखांदों होननानै फोरमायथिहरो, अब्लासो मिथिनो मोन्दों होननानै फोरमायथियो जनार्दन बर' बिथाङा। सुबुंनि जिउआ दानो दं, दानो गैया। बबे समाव सोरजों आरो बबे जायगायाव मा जागोन बेखौ रावबो मिथिस'आ। रंजाफुबाय थानाय समावनो हरखाबै जिउ गोमालांगोन बेखौबो रावबो सानस्लाबा। बेबायदिनो मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। जुलि जागोदान हौवा गोदाना हिन्जाव गोदानखौ हानिमुननि थाखाय सिक्किमाव लांदोंमोन। नाथाय बेरायफुबाय थानाय समावनो अक्सिजेन मोनैनि थाखाय हौवा गोदाननि जिउ खहा जानो गोनां जादों। हौवा गोदाननि मुङा मनजित दास, बिथाङा रङियानि। फोरमायथिनाय बायदिब्ला मनजित दासआ गावनि बिसिखौ हानिमुननि थाखाय सिक्किमाव बेरायनो लांदोंमोन। नाथाय सिक्किमनि यमथां भेलियाव अक्सिजेन मोनैनि थाखाय मनजित दासनि देहानि थासारिया गोबां लोरबां थासारि जादोंमोन। लोगो लोगोनो बिथांखौ सिक्किमनि गंसे देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नाथाय गोब्राबथार जानायलाय निउ जलपाइगुरिनि नार्सिं हमाव थिसनदोंमोन। नाथाय बेयावबो डक्टर गैयैलाय निउ जलपाइगुरिनि सिभिल हस्पिटालाव थिसनदोंमोन। नाथाय मनजित दासखौ रैखा खालामनो हानाय जायाखै। जुलि जानायनि माखासे साननि उनावनो फिसायनि रुंसारि जानायखौ लानानै हिन्जाव गोदाननि मेगन जरानिफ्राय दाहानि मोदै बोहैदों आरो बिखायाव दावदाब लानानै फिसायखौ जोबथा बिदाय होनायखौ नुनो मोननाय जादों। चिरां जिल्लायाव थानाय लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोरखौ मोनाबिलि 4 रिंगानिफ्रायनो बन्द' खालामनो दाबि आरो बेनि अनगायैबो माखासे दाबिफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्ला कमिटिया चिरां जिल्लानि डिसिनो लाइजाम गथायदों। लाइजामनि बायदिब्ला चिरां जिल्लानि सोलोंथाइनि जि थासारि बेयो गाज्रि थासारियाव दङ। बेयो थांनाय SSLC रिजाल्ट, कम्पार्टमेन्टेल रिजाल्ट आरो गुण उत्सबनि रिजाल्टआव नुजाथिदों। बेनिखायनो सोलोंथाइनि थासारिखौ मोजां खालामनो थाखाय थांनाय फुजा मेलायाव जेरैबायदि राहा लानाय जादों, बेबायदिनो पिकनिक स्पट अर्गानाइजारफोरनो गनायथि होनायावबो जाहाथे गोख्रोंसिन नेमखान्थि बानायनानै होयो, बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्ला कमिटिया चिरां जिल्ला डिसिनो लाइजाम गथायदों। दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्ला कमिटिया पिकनिक स्पट अर्गानाइजारफोरनि थाखाय लानो खावलायनाय नेमखान्थिफोरा जाहैबाय: सेथियाव मोनाबिलि 4 रिंगानिफ्रायनो लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बन्द' खालामनाय। नैथियाव दङ लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव जौ, ड्राग्स बायदि फाननो मोना। थामथियाव दङ गोबां सोदोबजों दामनाय आरो DJ प्रग्राम खालामनो गनायथि गैया। ब्रैथियाव दङ लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोरखौ 10 साननि थाखायल' बेखेवनो गनायथि होनाय। आइजो लांखारनाय, बेनि उनाव जिनाहारि खालामहैनायखौ जों सिगांनिफ्रायनो खोनानो मोनबोबाय थादों आरो बेफोर जाफ्लेबाय थानाय जाथाय। नाथाय बे खेबाव सासे हौवाखौ 4 आइजोफोरा लांखारनानै जिनाहारि खालामहैनाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया पान्जाबनि जालन्धराव जादों। जिनाहारि खालामजानाय हौवाया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा लेदार फेक्टरियाव खामानि मावोमोन। जेब्ला बिथाङा खामानि जोबखांनानै न' फारसे फैबाय थादोंमोन, बे समावनो गंसे गारिजों फैनाय आइजोफोरा बिथांखौ लामायाव लाखिनानै मोनसे लेखा होनानै थं सोंदोंमोन। बे लेखाखौ नायफुबाय थानाय समावनो आइजोफोरा मेगनाव स्प्रे सारनानै होदोंमोन, जायजों बिथाङा थाल गैयै जादोंमोन। बेनि उनावनो आइजोफोरा हौवाखौ लांखारदों आरो आखाइ आरो मेगन खाथेनानै उनाव जौ, ड्राग्स बायदि जाहोदों आरो आइजोफोराबो जादों। बेफोरनि अनगायैबो आइजोफोरा जिनाहारि खालामदों आरो 11 निफ्राय 12 घन्टासिम लांखारनानै दोनदोंमोन होननानै लांखारजानाय हौवाया फोरमायथिनानै लादों।
आसाम आरो मेघालय सिमायाव दुंहाव थासारि दुंहाव थासारियाव 7 सुबुंनि जिउ खहा बे दुंहाव थासारिया आसाम मेघालय सिमानि वेस्ट जयन्तिया हिल्सनि मुख्रआव जादों। दुंहाव थासारिया आसाम पुलिस आसामनि हाग्रा बिफान आरो मेघालयनि सुबुंफोरनि गेजेराव जादों। वेस्ट कार्बि आंलंनि एसपिआ फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि 3 रिंगासो समाव आयेन बेरेखायै दंफां लाबोनाय ट्राकखौ आसामनि हाग्रा बिफाना हमदोंमोन, जाय ट्राकआव मेघालयानि सुबुंफोर दंमोन। आसामनि हाग्रा बिफाना ट्राकखौ हमदोंमोनब्लाबो ट्राकआ खारलांदोंमोन, नाथाय आसामनि हाग्रा बिफाननि गुलि गावनायाव ट्राकनि टायारा पांचार जादोंमोन आरो ट्राकआव थानाय ड्राइभार, हेन्डिमेन आरो गुबुन सासेखौ हमनो हादोंमोन, नाथाय माखासेया खारग'लांनो हादोंमोन। हमजानाय 7 मेघालयानि सुबुंफोरखौ उदां खालामनानै होनो थाखायनो सिखा, लावथि बायदि बायदि हाथियार लानानै थुबुर जाफैदोंमोन मेघालयानि सुबुंफोरा। बेफोर गासै जाथायनि सायाव आसामनि हाग्रा बिफाना आसाम पुलिसनो खौरां हरदोंमोन। बेयावनो जेब्ला फुंबिलि 5 रिंगासो समाव आसाम पुलिसा सौफैयो, अब्लानो मेघालयानि सुबुंफोरजों लोगोसे आसाम पुलिस आरो आसामनि हाग्रा बिफाननि गेजेराव दुंहाव थासारिया जायो, जेराव आसामनि हाग्रा बिफाननि मावथि बिद्या सिंह लाखटे बिथांनि जिउ खहा जायो आरो आसाम पुलिसनि गुलि गावनायजों मेघालयानि 5 सुबुंफोरनि जिउ खहा जायो। गोबां नाजानायनि उनाव थासारिखौ सामलायनो हादों होननानै एसपिआ फोरमायथिदों। बेराफारसेथिं आसाम आरो मेघालयनि सिमायाव सोमजिनाय बे जाथायनि उनाव मेघालयनि मोन 7 जिल्लाफोराव फैगौ 48 घन्टानि थाखाय इन्टारनेटखौ बन्द फोसावदों मेघालयानि गिबि मन्थ्रिया। बेनि अनगायैबो मेघालयाव खुंजानो गोनां गासैबो हाबाफारिफोरखौबो मेघालय सरकारा बोखारजोब्बाय आरो आसाम पुलिस आरो आसामनि हाग्रा बिफाना मेघालयाव हाबफैनानै बेबायदि जाथाय सोमजिहोफैनायखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिदों मेघालय सरकारा। लोगोसे बे जाथायनि सायाव मेघालय पुलिसा एजाहार थिसनदों होननानैबो मिथिहोदों। बेनि अनगायैबो आसामनिफ्राय मेघालया फारसे थांनाय गासैबो गारिफोरखौबो आसाम सरकाराबो लाखिनानै दोनदों, जाहाथे आसामनिया जेबो खहा जाया। बेनि थाखायनो आसाम सरकारा बे थांखिखौ लादों। सासे बर' सुबुङा मुम्बाइआव गोमानानै दं। जोंनि गोबां सुबुंफोरानो गुबुन रायजोआव थांनानै नखरखौ बेंनो हादों, नाथाय माखासे सुबुंफोरा हालाय हाफायबो जानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला क'क्राझारनि साखाथियाव थानाय दतमानि बाथाबारि खामारपारा गामिनि ललित नार्जारिनि फिसाज्ला मुकुन्द नार्जारिया मुम्बाइआव गोमानानै दं। थांनाय 5 नबेम्बरनिफ्रायनो गोमानानै दं होननानै फोरमायथिदों। फोरमायथिनाय बायदिब्ला मुकुन्द नार्जारिया कम्पानियाव खामानि मावखांनायनि उनाव बेलासियाव बायजोआव ओंखारलांदोंमोन, नाथाय कम्पानियाव फैफिननो रोङाखैमोन। उनाव मुम्बाइ पुलिसा हमनानै लांदोंमोन आरो आसाम फारसे फैनो नागिरनायलाय मुकुन्द नार्जारिखौ स्टेशनाव दोनफैदोंमोन, नाथाय बिथाङा दिनैसिमबो न'आव सौफैनो हायाखै आरो बिथांनि जेबो खौरांबो गैया। बेनिखायनो सोरबाफोर बिथांखौ नुसनबायोबा नखरनि सुबुंफोरनो खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। 9954843716 बे नाम्बाराव कल हरनानै खौरां हरनो हागोन। मोनसे जुलियाव रंजानायनि थासारिनि सोलायै दुखुनिसो थासारि सोमजिदों। मोनसे जुलियाव फैनायावनो मोननै गुबुन गुबुन जाथायाव जाब्रबथाय जानानै 7 सुबुंनि जिउ खहा जादों। मोनसे जाब्रबथाया आसामनि कलियाबराव जादों आरो गुबुन मोनसे जाथाया बिहागुरियाव जादों। नगाव जिल्लानि कलियाबरनि 37 नं राजा लामायाव जाब्रबथाया गंसे ट्राक आरो गंसे हुन्डाइ गारिनि गेजेराव जादों, जाय जाथायाव हुन्डाइआ थेर बेथेर जादों आरो हुन्डाइआव थानाय 5 सुबुंनि जिउ खहा जादों। रिपर्टनि बायदिब्ला हौवा गोदाना बकाखातनि आरो बिथांमोनहा तेजपुरनि मिसामारियाव हिन्जाव गोदान लायनो थांदोंमोन। बेयावनो हिन्जाव गोदानखौ लाबोनानै फैफिनबाय थानाय समावनो बेयावनो हुन्डाइ गारिया जाब्रबथाय जादों, जेराव हौवा गोदाननि नखरनि 5 सुबुंनिबो जिउ खहा जानो गोनां जादों। गुबुन मोनसे जाब्रबथाया बिहागुरियाव जादों, जेराव जुलिनिफ्राय मटर साइकेलजों फैफिननाय 2 सुबुङा जाब्रबथायजों जिउ खोमानो गोनां जादों। जिउ गोमानायफोरनि मुङा फारियै बिजु सिंह, सुमन तालुकदार, बिबेक दास, समीर पल, सन्जय दास आरो माखासे। इन्ड'नेसियायाव गिख्रंथाव बांग्रिं मावनायजों थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै 162 निफ्राय 268 जाबाय। दासिम 151 सुबुंफोरा गोमानानै दंबावो आरो 1000निबो गोबां सुबुंफोरा जोखोम जानानै दं होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो लामाफोरा बायफ्लेनायनि थाखाय गोमानानै थानाय सुबुंफोरखौ नागिरहैनायाव गोब्राब जादों होननानै फोरमायथिदों। इन्ड'नेसियानि सोनाब जाभानि सियानजुराव जानाय बे गिख्रंथाव बांग्रिंजों गोबां बिल्डिंफोरानो बायफ्लेनानै थेर बेथेर जादों। बेनिखायनो गोबां सुबुंफोरखौनो बायफ्लेनाय बिल्डिं सिङाव फबसिन जानायनि सन्देह खालामनाय जादों आरो रेस्किउ टीमफोरा फबसिन जानाय सुबुंफोरखौ नागिरनायनि हाबाखौ दासिमबो मावगासिनो दङ। गोजोनथाव खौरां। बङाइगाव मानिकपुरनि मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय आरो इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्था दिगाव थानाय मानास हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय फिन गोदान अफार लानानै फैदों। जाय बिथांमोनहा गाव गावनि सिमांनि मटर साइकेलखौ दासिमबो बायाखै, नोंथांमोनहा मानास हन्डा श'रुमाव थांनानै मटर साइकेलखौ बायहैनो हागोन आरो मानास हन्डा श'रुमनिफ्राय मटर साइकेल बायोब्ला नोंथाङा माखासे अफारबो मोननो हागोन। अफारफोरा जाहैबाय
सेथियाव दङ जायखिजाया मडेलनि मटर साइकेल बायोब्ला नोंथाङा गंसे मटर साइकेलाव 2500 खम राङावनो मोननो हागोन। नैथियाव दङ गंसे मटर साइकेल बायोब्ला बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। थामथियाव दङ ल' डाउन पेमेन्टआवनो अदेबानि खम रां होग्रोनानैनो फाइनान्सआव मटर साइकेलखौ लानो हागोन, लोगोसे गासैबो जायगानियानो लांफैनो हागोन। ब्रैथियाव दङ जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेलखौ नोंथाङा सोलायनानै गोदान मटर साइकेल मोननो हागोन। बेफोरनि अनगायैबो नोंथांनाव जुदि एकाउन्ट गैयाब्ला एकाउन्ट खुलिनानै होनायनिबो खाबु दं मानासन्दा श'रुमाव। अब्ला नोंथाङा मानोथो गावनि सिमांनि मटर साइकेल बायनायखौ मोगथां महर होआलासे थाबावनो? माबाफोर मिथिबावनो गोनां दंबावोबा थाबैनो 7002601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन आरो गावनि साननायखौ जाफुंहोनो हागोन। अफारा 16 नभेम्बरनिफ्राय जागायजेनगोन आरो 24 नभेम्बरसिमल' थागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।